दिनैनि जा सुप्रिम कोर्टनि हाई कोर्टनि जा बार्डिक बा बेखौ खोनानानै आं खोब दुखु मोनदों एक्स एनडिपि वर्कार हिसाबै जायखौ जोङो मिजिं खालामाखैमोन जायखौ बर' हारिया मिजिं खालामाखै गतिके आंल' दुखु मोननाय नङा बेखौ बर' हारियानो दुखु मोनदों आरो साफ्रोमबो एक्स एनडिपि वर्कारानो दुखु मोनदों अब्लाबो जोङो मालाबाबो जेना बिथाङा बर' हारिनि सासे हिर' हिसाबै जों बिथांखौ आरो बिथांनि लोगोफोरखौ जेरावहाय जों सुक्ति खालामबाय होननानै जों दलरै जिरायना थाया जोङो गुबुन मोनसे स्टेप गोजौ थाखोआव खारनानै आयेननि सिङावनो थानानै जों बिथांखौ माबोरै बख'नो हागोन बेनि थाखाय सरकारावनो बा जों मोनफ्रोमबो बर' आफादफोरानो ज' जानानै सावरायनायनि बेब'स्थाखौ जों खालामगोन बेखौ आं आंनि बेक्तिगत मोन्दांथिनि गेजेरजों बुंनो नागिरदों कनभिक्टेडखा हिसाबै आगोलावनो बिथाङा माखासे जिनज्रिनि गेजेरजों थानो गोनां जादों अब्लाबो सान्ति सुक्तिखौ बिथाङाबो खालामबाय आरो सान्ति सुक्ति खालामनाय हिसाबै बर' हारिया सान्तिखौ लुबैनानै हाजार बोसोर बर' हारिया सान्तिखौ लुबैग्रा मोनसे हारिखामोन आरो दिनै सान्तिखौ लुबैनानै सान्ति सुक्तिखौ जों खालामदोंमोन खिन्थु सान्ति सुक्ति खालामसेयावबो आयेना दिनै भारतनि संबिजित बायदियै आयेना बिथांमोनखौ दिनै निमाहा होआखिसै गतिके हाइकर्टआव होआबाबो जों सुप्रिम कर्टसिम खारनो हानायनि माबा मोनसे बेब'स्था जों खालामनो हायो नामा जोङो नायनि जों बेवहाय रन्जन दैमारिनि न'खर बा बिथां बा बिथांनि लोगोफोर बा बिथांनि लोगोफोरनि न'खराल' दुखु मोनदों बे नङा दुलाराय बर' हारियानो दुखु मोनदों मानोना जोंनि जा मिजिं बे मिजिंखौ आं बेक्तिगतभाबै फैमाल जानाय बायदि मोनदांदों माखासे राजखान्थिनि बेवहाय सायख्लुमबो थायो गतिके राजखान्थिनि सायख्लुमनि गेजेरजों जेरावहाय जोंनि सरकारा जोंनि इउपिपिएल दोलोआ स्टेटआवबो सापर्ट दङ सेन्ट्रेलावबो सापर्ट दं आरो जोंनि काउन्सिलनि बेरेखा दोलो बिपिआबो जेराव स्टेटआव इनडाइरेक्टलि सापर्ट दंखायो गतिके जथायै जों बेखौ सावरायनायनि मोनसे हाबाफारि लानाया गाहाम होननानै आं सानदों आरो बेरेखा हान्जाफोरजोंबो जों सावरायनायनि गेजेरजों जोङो माबायदि लामा बहननो हायो जों नोजोर बोनि दैदेनगिरिफ्रा मा सानदों जों बेखौथ' बुंनो हाया जोंनि खामानिया जादों दा राजखान्थि गेलेनायनि सम नङा जौगानाय लाबोनायनिसो सम बेरेखा हान्जाया राजखान्थि गेलेनो नागिरदोंबा जोंहा बेयाव बुंनांगौ नङा खिन्थु बेरेखा हान्जानि खामानियाबो दिनैनि दिनाव राजखान्थि गेलेनायनि नङा माबोरै सरकारा गोरोन्थि मावदों मावाखै बेखौ आसि सुनानै मोजां खामानिजों माबोरै आवगायलांगोन बेखौ मावनो लामा दिन्थिनायासो बेरेखा हान्जानि दायित्व। बाक्सा जिल्ला खख्लाबारि हजुआ सकनि के रडजों थांनाय लामायाव थानाय एमबि रिफाइनिं हाउसआव मबाइल ग्लास गावनायखौ गोरलैयैनो फाहामनो हानाय गोदान असिए मेसिन लानानै फैदों। नोंथांमोना खम बेसेनावनो गावनि मबाइल ग्लास बायनायखौ एमबि रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। मबाइल ग्लास बायनायखौ फाहामनायजों लोगोसे मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागो आरो बायदि रोखोमनि मबाइलनि गाज्रि जानायखौ बे एमबि रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। बायदि रोखोमनि मबाइल ग्लास, मबाइल टेम्पार, मबाइल चार्ज, हेडफोन, पेन ड्राइभ, मेम'रि आरो मबाइल बेटारि, कम्पिउटार, माउस, कम्पिउटार कीबोर्ड आरो मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागोफोरखौ मोननो हागोन। एमबि रिफाइनिं हाउसआव फोरमायनाय बायदिब्ला दासान्दिनिफ्राय लानानै फैगौ दिवालीसिम डिसकाउन्ट होगासिनो। मख'नो गोनांदि एमबि रिफाइनिं हाउसआव गुबुन हादोर एबा भुटान हादरनिफ्राय माखासे सुबुंफोराबो बायदि रोखोमनि मबाइलफोरखौ फाहामथाय होफैयो। आबुं मोनथिनो थाखाय 8471972412 नङाब्ला 7002741465 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन। सम फुंनि 8:30 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 8:30 रिंगासिम।